Hello logofer, माबोरै दङ? मोजाङैनो ना? सोरगोसारबो मोजाङैनो दङ। सम दा सम ओंखारबाय। दा बेगखौबो बानोसै। आरो लोगोसे गाननाय जोमनाया माखासे रेडि जाजोब्बायनो। दा ओंखारलांनोसै। रायजो राजाफोरा मोजाङै दङ। शुटिंआव थांनांगौ। दा ओंखारलांबाय। गासैबो रायजो राजाफ्रा नायलांदो। आंखौ नायनानै माबोरै मोनदों नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय आरो लोगोसे साबस्क्राइब खालामना ला, जाहाथे भिडिअखौ थाबैनो नुनो मोनो। नायलांदो लोगोफ्रा गासैबो। जायफ्रा साबस्क्राइब खालामाखै प्लिज अननानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लादो। चेनेलनि मुङानो जाबाय शंकर इज बेक। नोंथांमोना बेखौ साबस्क्राइब खालामाबा गोदान गोदान आपडेट नुनो मोनगोन। जाहाथे मोजाङैनो आंबो रायजो राजाफोरखौ मोजाङैनो